tao trông mureo luôn anh thấy ơi vô bút thằng rồi lên ơi này ơi lên nào không này local ơi dong bukti ini apa bukti macam tu apa udah ini do klik acung kak rusi lagau nih naya gidir kesenang lah gidir kesero primitif teknologi deh ayo nih ayo na thengkena fresh rabin tuh nih pop na thengkena nih file ini नोंथांमोना दा ना हमनाय नुदोंना जों थारमाने आलासि जाफैदों दाबसे जायगायाव आरोना ओमफ्राय दा नै फुरा फुख्रियाव हाबखाबाय माने ना हमगासिनो आरोखि ना फुरा हमखागोन आरो नाखौबो आरो ओरै दाउला खासि दङ लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ एकदम नायलांबाय थादो दा होमबा जों ना हमगासिनो स्पेसियेल भिडिअ दिनैनिया बिराद गिदिर दंखायोलै फुख्रियाव नाया नोंथांमोना एकदम भिडिअखौ जोबजासिम नायलांदै ভিডিওটো লাষ্টলৈকে চাই যাওক আপোনালোকে ডাঙৰ মাছ আছে আমি দৌৰিম দেই আলহী খাব আহিছোঁ আমি দেই আজি ব্লগটো একদম স্পেচিয়েল ব্লগ দङ लगाओ नंगौ फैगोनदां बोखांदो नांबायलै बारबोलाय गिदिर दङ लगाओ नै ini jadi manca ini bisa bustu ampai biar berat kunang gua nih jalan jalan फिसा नांबायलै बिरादनो नाया नै enggak lebih khusus nanti sih माखासे सायखांबाय रायजोफोर नै बेखौ संगोनसै आरो नै आरो हमैबावनोसै जों दै नायबाय था भिडिअखौ एकदम जोजासिम नायलांबाय था खासि आयु देन्जार गिदिर ना दाउ मोनजासिगोनलै खुमब्राजों जागोनलै दाउला खासिखौ
खुमब्राजों मेजेम थाव गोथां बायदि जालायनाय संगोन दा नै जोंहा मादै मोनाव आलासि जाफैनाया बाब नाया सेरथाम जागोन फैयो सेरथाम बारगोनसो इयो ओरैनोथ' दा मबाइल खेबनायाव एसे फिसा बायदि नुदों खिन्थु मोख्राङाव बिराद गिदिरखा नैफोरलाय नैबे मा एखे आरो नै बिसोरबोथ' एखे मोख्राङाव नायबा बिराद गिदिर मबाइलावथ' ना फिसा फिसा नुखायो ना थेंगोना ना मावा ना दांग्रा लकेल 2 केजि जागोनलै बियो टटेल दा बाल्थिङावहाय एसे खम नुदों दाउखौथ' फुनजि गोदाबाय नोङो माबार बेयो थाल्ला बेबायदि थालिर मालाय नैबेखौ बे गोलावखौ मा होनो गोलावखौ ग्रास काप होनो आरो बेखौ ना माथो 4 केजि बे मा कमनकार्ड खमखाबा बे उदै गेन्द्राया बे कमनकार्ड 4 केजि 5 मानि केजि नामा खमखाबा मानैजों 5 केजि 400 ए मैया मोननाया थालिर पारायाव जोंनियानो थांजोबबायलै बिनि गलांनायानो जागोन बिनि गलांनायानो जागोन माबा मोनफेरा दैमायाव बेबायदिना फुख्रिनि ना मोना गलांबायना Này này anh ô bơ chuột ô chuột nào vậy? Anh ô bơ बैयाव दोनसै मा होनदों गुरबाय आङो आं फैनो